नायनोबो नांला जोंखौ ना नोंसोरसो नायो नोंसोरसो भाइरेल खालामो आंथ' खालामा आंथ' खालि एन्टारटेन खालामो आं भिडिअ हगारो आंनि साबस्क्राइबार्सफ्रा नायो आंनि फेन्सफ्रा नायो आंखौ मोजां मोनग्राफ्रा नायो आरो जे नायनो हाया नायनोबो नाङा ना माबा प्रब्लेम जादोंबा नाबाराव नों मोसाहैदो ओमफ्राय आंनि भाइरेल भिडिअखौ नांगौ आंनो भाइरेल भिडिअखौ नांगौ प्लिज आंनि भाइरेल भिडिअखौ हरदे आं नायथारनो आंनि भाइरेल भिडिअ मा भाइरेल भिडिअ दं बिनि थाखाय आङो स्टेजआव लेंहरजादों आं नायथारनो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय नोंथांमोना मिया दाख्लैनिफ्राय मोनसे भाइरेल भिडिअ नुबाय थादो बे भाइरेलानो जाहैबाय माने सनिया कुइन गासिबो सिनायखायो जानांगौ सनिया कुइनखौ लानानै सासे सिस्टारा माने गोबां बाथ्रा बुंदोंमोन बे गोबां बाथ्रायानो जाहैबाय माने सानसेखालि बिथां सनिया कुइनखौ माने बेफोरबायदिनो बबेबा माबा मोनसे जादोंमोन आरोना प्रग्रामखौनो हमना ला हिसाबै माबा मोनसे बेरायनायनि गिदिंनि पिकनिक जानायनि सिजन फांसन जालाबायो दा बेफोराव सनिया कुइनखौ लिंदोंमोन आरोना गासिबो माने लिंनानै बेखौ फांसनावहाय बिथाङा डेन्स खालामदोंमोन डेन्स खालामनायाव गोबां मानसिया गाज्रि मोनदोंनो मानो होनबा डेन्सआ जायाखै डेन्स खालामनाया जायाखै बबानि एक्ट्रेस जालायखो बिलाय बबानि मा मोनसे सेलिब्रिटि ओंखारफायखो बेयावलाय होननानै गोबां कमेन्ट नुनो मोन्दों आङो बेनिफ्राय मानसिखौबो बुंनायखौ नुनो मोन्दों कमेन्टल' नङा माने फेसबुकाव गोबां शेयार खालामदों बिनि फट' भिडिअखौ बेनिफ्राय सासे सिस्टारा बेखौनो लानानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन माने खान्दा ड्रेस गाननायफोरखौसो फांसन प्रग्रामफोराव लिंलाबायो नामा सोरबा मोनसे सेलिब्रिटिस मानसिया मोजां मानसिखौ लिंनो हालिया नामा बेफोरबायदि खान्दा गाननानै रिल्स बानायनाय उन्दै गिदिर सिनाय मोना फेसबुकफोराव गाज्रि रिल्स बाहायनाय बेफोर मानसिखौनो लिंनांगौ नामा होनना बुंदोंमोन आरोना बेफोरबायदि बाथ्रा दा सनिया कुइना माने रिप्लाइ होबाय बे बाथ्रानि बागै दा जों नायलांग्रोनोसै सिस्टार सनिया कुइना मा बुंखो बिनिनो बागै एसे आङो क्लिपखौ लानाय जाबाय दा नायलांग्रोनोसै फैदो गाहाबा मा जालाबायखो आं थांनायखौ आं लेंहरजानायखौ गाहाबा मा जालाबायखो आं मोसाहैनांगौ जेखिजाया आं मोसादों मोसायाबाबो आं फुर्टिनि थाखाय मोसादों प्रेक्टिस गैयामोन आं खिथाखानाय हठाथखरै लेंहरनायखाय आं थांदों मोसाहैदों फुर्टि खालामदों पिकनिक स्पटआव थांदों ओमफ्राय नोंहा मा प्रब्लेम जादों आं मिथिया लेंहरजादों मादों नोंहा मा प्रब्लेम जादों आं बेखौ मिथिया नोंहा लेंहरजानो गोसो दंबा नोंहा गावबा गाव थांनानै मोसाहै ना मा होनो फेमास जानो लुगैदोंबा नोंबो जादों होमबालाय माथो ना नोंबो फेमास जानो लुगैदोंबा नोंबो डान्स खालामदो आरो आं मानो खन्थाइ आवरायनो आं खन्थाइ आवरायग्रा नंखाया आरो आङो मानो गान खनो आं सिंगार नङा आङो ओरैनो फुर्टिनि थाखाय डान्स खालामहैदों बाव आङो एन्टारटेन खालामहैदों बेल' जोब्बाय ओमफ्राय नोंहा माबा प्रब्लेम जादोंबा नोंहा माबा नायनो हायाबा दानाय नोंहा बेखौ होननो गोनांबो नोंहा दरखारबो गैया मालाय हिन्जावखौ नोङो गाव गावनि बर' माहारिखौनो बिदि होनदोंना नोङो गाव गावनि बर' माहारिखौनो नोंनो मा होनोमोनलाय फानबाय नोंहा मोजां मानसि नालाय नोंहा लेंहरजादो एबाराव नोंहा मोसाहैदो जोंहा भाइरेल जानाय नालाय जोंहा गाज्रि ना जोंखौ लेंहरला जोंहा स्टेज प्रग्रामावबो गानो मोना जेबो हाक गैया जोंहा नोंहा मोजां मानसि नालाय नोंहा मोसाहैदो नोंहा प्रग्राम गाहैदो नोंस्रा गाहैदो जोंहालाय भाइरेल जाग्रा नालाय थांला होमबालाय जोंहा लेंहरजाला जोब्बाय नायनोबो नांला जोंखौ ना नोंसोरसो नायो नोंसोरसो भाइरेल खालामो आंथ' खालामा आंथ' खालि एन्टारटेन खालामो आं भिडिअ हगारो आंनि साबस्क्राइबार्सफ्रा नायो आंनि फेन्सफ्रा नायो आंखौ मोजां मोनग्राफ्रा नायो आरो जे नायनो हाया नायनोबो नाङा ना माबा प्रब्लेम जादोंबा नाबाराव नों मोसाहैदो ओमफ्राय आंनि भाइरेल भिडिअखौ नांगौ आंनो भाइरेल भिडिअखौ नांगौ प्लिज आंनि भाइरेल भिडिअखौ हरदे आं नायथारनो आंनि भाइरेल भिडिअ मा भाइरेल भिडिअ दं बिनि थाखाय आङो स्टेजआव लेंहरजादों आं नायथारनो हरदे आंनि भाइरेल भिडिअखौ मानि थाखाय इसिबां हिंसा आयौ गावनावथ' जेबो गैया मोजां ब्लग लाबोनो रोङा जेबो भिडिअ लाबोनो रोङा मोजां बुस्थुखौथ' लाबोनो रोङा खालि हिंसा बखिनोबाल' डाइरेक्ट फैथारगोन फ्रेम भिडिअ लाबोगोन बखिनोबाल' सोरखौबा बखिनोबाल' बिराद रायलायनो रोङो आरोना ओरैनो नोङो बिराद फेमास जानो लुगैदोंबा मालायखौ मानो बखिनो नोंनि टेलेन्ट दंबा नोंनि टेलेन्टखौ देखाय नोंनि टेलेन्ट दंबा नोंबो ब्लग खालाम टेलेन्ट दंबा माबा मोनसे खालाम मोजां बुस्थु खालाम मालायखौ बखिनायखौल' बिराद मोजां मोनोना हिन्जाव माहारि गावनि हिन्जाव माहारि हिन्जावजों हिन्जाव एसेबां हिंसा नोंनावबो टेलेन्ट दंबा नों गावबा गाव खालाम मा टाइम मोनो मालायखौ बखिबाय थानोलाय मा टाइम मोनो मारै टाइम मोनो दे आंथ' माने थैनोबो रावखौबो बखिफेराबो बुंफेराबो आंहा आंनि कन्टेन्ट लाबोयो आं फुर्टि खालामो इन्जय खालामो आंनि कन्टेन्ट लाबोयो बेखौ मानसिफ्रा मोजां मोनो नोंस्रा मारै बखिनो टाइम मोनोलै लासिं सिं जेबो गैया जेबो रोङा खालि बखिनायल' रोंगौ
आंखौ सोरबा होनदों आरो ना सासे हिन्जावा होनदों इनभाइट खालामजादों माजादों होननानै आंखौ बिदि बुंनानै गाहा मा दाय जाखो गाहाबा मा आइ डन्ट केयार आङो सैमा सोंग्राफोरजों सोंफानो हाया नोङो मा बखिबाय था आंनि नाम लानानै नोंहासो भाइरेल जानो लुगैदों खोमा ओंखायनो नोंहा गोदाव सोराव भिडिअ दिहुनदों आंनि नाम लानानै अभियासलि आंनि नाम लाबा भिउस फैयो नालाय थेंक इउ स' माच फर मेकिं मी मर फेमास फर मेकिं मी मर भाइरेल आरो भाइरेल मानसिफोरखौसो लेंहरो सनमान होयो होनदोंना नों एसेबां बेबा मा भाइरेल बेबा आंनाबा मा भाइरेल दङ आं मिथिया आंनो देखायहरदो मा भाइरेल भिडिअ बेबा आंबो नायनि आंनाबा मा भाइरेल आंथ' एसेबां खस्थ' खालामो आंनि नामा जौगानानै दं आं खस्थ' खालामनायनि थाखायसो आंखौ नायो आंनि फिसाजोखौ नायो आंनि चेनेलखौ नायो नों नायनो हायाबा नायनोबो नाङा बाराखौ सोर खालामो नों आसि खालामना लादो आंथ' खालामा भाइरेलखौ नोंसोरसो खालामो स' थेंक इउ स' माच फर मेकिं मर भाइरेल लाभ इउ आइ डन्ट केयार बाय नुखाबाय नोंथांमोना माने सनिया कुइन सिस्टाराबो बुंबाय आरो ना माने सोरखौ मेगन देरो माने ओरैबायदि मेगन देरोनो सनिया कुइनखौ सिस्टारखौ बेनिफ्राय बेफोर बाथ्राखौ बुंदों आरो ना दा जायफोरा गाज्रि मोनदोंमोन बिनि बागै बिथाङा रिप्लाइखौ होखाबाय माने बिदि मेगन देरनो नाङा होनदों आरो थांलाबो होनना बुंदों बेफोरबायदि फांसनाव डेन्सबो नङा आंथ' सिंगारबो नङा बेफोरबायदि गान रोजाबहैनो फांसनावहाय होनना बुंदों आरो ना माने बिथांखौ लिंदोंमोन माने बिथाङाबो ओरैनो थाङाखै देलाय बेबो गाज्रि नङा मानो होनबा ओरैनोथ' थांनानै बियो डेन्स मोसाहैयाखै जास्ट बियो लिंनायखायसो बिबो थांनाय जादों मोसाहैनाय जादों बेफोरबायदि जायो दा बिबो आरो ना माने गासैबो मोनथिखायो बियो जेब्ला सिख्ला समाव सिख्ला माने जुलि जानाय समावबो बिथाङा माने रिल्सखौनो बानायखायोमोन सिगांबो बेफोरबायदिनो ओमफ्राय गाननाय जोमनायखौ लानानै गाज्रि मोनो आरोना मानसिफोरा बेखौ जेबोखौथ' गाज्रि मोना बेखौ गाननाय जोमनायखौ लानानै सिगां गाज्रि मोनोमोन ओरैबायदि माने गाननाय जोमनायाबो माने बुंजायो माने आरो निजायनि फैसाजोंसो बायनानै गानदों बेफोरबायदि जायो नाथाय सेभ खालामनाया मोजां जे फेमास जानो थाखाय सोरबा सासेया सेलिब्रिटिस मोजां सोरजोंबा सिनाय जानो थाखाय खान्दा गाननानै भिडिअ बानायनांगौ बेबो नंथारा मानो होनबा समाजाबो गाज्रि नुयो बेनिफ्राय गावनि इयुननि थाखायबो बोरैबा गाज्रि जायो मानसिफोराबो गाज्रि बुङो नालाय ना खान्दा गाननानै बेफोरबायदि रिल्स भिडिअ बानायबा दा आब' सनिया कुइनाल' नङा माने गोबां मानसियाबो बेफोरबायदिनो दोङो खान्दा गाननानै दासिमबो रिल्स बानायबाय थानाय बेखौ नुनो मोनो दा बेखौ मोजां मोननाया मोजां मोनो गाज्रि मोननाया गाज्रि मोनो आरोना बेफोरबायदि खान्दा गाननायबो मोजां मोनग्रा मानसि दोङो आरो खान्दा गाननायबो मोजां मोनग्रा मानसि दोङो दा सोरखौ मा बुंनो गासिबो बेफोरबायदियानो जाखायो नङा होनबा गासिनाबो सेम नङा सोरनिबा साननायाबो गाज्रि सोरनिबा साननायाबो मोजां बेफोरबायदिनो जायो दा सनिया कुइना बुंनाय बायदिबा बेखौ गोबां मेगन देरनासो होनना बुंदों आरोना बे सिस्टारखौ बुंनायखौ नोंथांमोना सिस्टारखौ बे भिडिअखौ बुजि मोनाखैबा आंनि चेनेलाव थांनानै नाय सनिया कुइननि आं मोनसे भिडिअ होखादों बेयाव माने बेखौ सनिया कुइनखौ सासे सिस्टारा बेखौ होदों आरोना बुंदों बे सनिया कुइननि बागै माने बेफोरबायदि खान्दा ड्रेस गाननायनि बागै आरो फांसनाव मानि थाखाय बेखौ लिंखो बिनि बागै गोबां बाथ्रा बुंदों बेनिफ्राय कमेन्टआव बेखौ सिस्टारखौ मोजां बुंदों माने राइट बाथ्रा बुंदों होननानै माने आजिखालिनि जुगाव सोरबा सिनायनाय मानसिखौ लिङा बेफोरबायदि खामानियाव सोरबा भाइरेल जानाय गावनि प्राइभेट गाननाय जोमनायखौ लानानै बेफोरखौ नुनानैसो लिङो नामा होननानै गोबां मानसिया कमेन्ट खालामदों बेबो थिगानो बाथ्राया मानो होनबा जोंनि बुंबा गाज्रि मोननो हागौ आङो बुंथ'लायला मानो होनबा आजिखालि सोरखौबा मानसिखौ सिनाय मोनालासिनो सोरखौबासो जानला मानलाखौसो लिंलाबायो आजिखालिनि जुगावबो फांसन प्रग्रामफोराव सोरबा भाइरेल जानाय बेफोरबायदिसो आं सनिया कुइननि बागै बुङाखै गाज्रि मोननो नाङा गोबां मानसिबो दोङो सनिया कुइनखौल' नङा गोबां मानसिखौबो लिङो आरो बेफोरबायदिनो जोङो सोरबा भाइरेल जानाय माबा जानायखौ जों गोबां सिगांनिफ्रायनो माने फांसनफोराव बिथांखौ मिट खालामनाय आरनायजों बरायनाय बेफोरबायदि जों नुबोगासिनो बेनोसै अब्ला दिनैनि आपडेटआ नोंथांमोना नायजोबदोबासो बुजि मोनदो आरो नायजोबाखैबा बुजि मोनाखै आरोना अब्ला आङो भिडिअखौ दोननो सानबाय दिनैनि आपडेटआ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन जायफोरा चेनेलाव गोदान लोगोफोर थाबैनो अननानै नैबे चेनेलखौ 50K साबस्क्राइब खालामना होथारदो मानो होनबा 2000 साबस्क्राइबार नांगौ नोंथांमोननि अननायाव आंनि चेनेला थाबैनो 50K जानो थांगासिनो बेनिखायनो 2000 साबस्क्राइबारखौ नोंथांमोना गाबोन समफोरनो खालामथारना होदो आरोना अननानै प्लिज नोंथांमोननि सेराव बेखौनो बुंहरबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय